सायावहाय बीजेपी दोलोआ थोंजोङै जोंनि मानसिफोरखौहाय केन्डिडेट होनानै देरहासार जाहोनानै बिथांमोनखौ मुर्ति फुथला बायदि बाहायजानायखौ जोंबो लुबैयाखै। रायजो हिसाबै सोर मा सानो साना बे गावबा गावनि व्यक्तिगत ओपिनियन जागोन। आंनि ओपिनियनखौ आं बुंनो सानदों जिहेतु मोनथाम रिजनेल पार्टी जानो थांगासिनो दङब्ला निश्चय जोङो रायजो राजाफोरा एसा भटार्स जोंहा गोबां गोनो गोथो। दिनै जोंनावहाय अपसना मोनथाम दङ। दा सोरखौहाय चुज खालामनांगौ नैबे जोंनि गेजेरावहाय गोनो गोथोआ। सोरखौ मोजां बुंनो सोरखौ गाज्रि बुंनो, सोर फैयोबा हामगोन सोर फैयोब्ला गाज्रि जागोन, बेफोरबायदि गोनो गोथो। पाँच माह अपेक्षा करक, एप्रिल आहिब दियक, बहागर बरषुण आहिब दियक, तार पिছত गछपुली लगाक, टका बाचिब लगते गछपुलिও बाचिब। আৰু সেই কথা কোৱাৰ কাৰণে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই তেওঁৰ কোম্পানীয়ে মোক UPPL দলৰ পৰা সেই সত্য কথা কোৱাৰ কাৰণে UPPL দলৰ পৰা মোক বহিষ্কাৰ কৰিছিল। আৰু আজি মই ৰাইজৰ আগত সগৌৰৱে এইখিনি কথা কওঁ যে মই যিখিনি কথা কৈছিলো ভুল কোৱা নাছিল। কাৰণ চাক এই বৃহৎ এৰিয়াত এটা গছ নাই, এটা গছ পুলি বাছি ইতিমধ্যে BTR নিৰ্বাচনৰ বাবে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ যি প্ৰস্তুতি, সেই প্ৰস্তুতি কিছু আমাৰ যি ৰণনীতিগত দিশ আছে সেইবিলাক ইতিমধ্যে কিছু বিষয় আলোচনা কৰিছোঁ। কিন্তু আজিৰে পৰা আনুষ্ঠানিকভাৱে আমি ওদালগুৰিৰ পৰাই মোৰ লোকসভা সমষ্টি দৰং ওদালগুৰি আৰু ওদালগুৰিৰ পৰা আমি BTR নিৰ্বাচনৰ প্ৰস্তুতি আৰু ইয়াৰ যি বিস্তাৰ, সেই বিস্তাৰৰ কাম আজি আৰম্ভ কৰিছোঁ আৰু মিছন BTR আজিৰ পৰা আমাৰ আৰম্ভ হৈছে। যোগদানৰ সংখ্যাটো বাঢ়ি গৈ আছে। বিজেপিৰ প্ৰতি ৰাইজৰ আস্থা বিশ্বাস দিনক দিনে বাঢ়িছে। BTRত শান্তি, BTRত সমন্বয়, BTRত উন্নয়ন দ্ৰুতগতিত আগবাঢ়িছে। আমি নিশ্চিতভাৱে আশাবাদী BTR বাসীৰ যি সপোন ৩৫ লক্ষ BTR বাসীৰ যি সপোন, সেই সপোন নিশ্চিতভাৱে ৰূপায়ণত ভাৰতীয় জনতা পাৰ্টিয়ে সকলো ধৰণে পদক্ষেপ গ্ৰহণ কৰিব আৰু BTRত আমি উন্নয়ন আৰু শান্তি সমান্তৰালভাৱে শক্তিশালী ৰূপত প্ৰতিষ্ঠা কৰাৰ দিশত আমি কাম কৰিম। মিনন মুছাহাৰীৰ সন্দৰ্ভত কি ক'ব? তেখেতৰ নেতৃত্বত আজি প্ৰায় ৫ সহস্ৰাধিক লোকে যোগদান কৰিছে। ছাৰ, মেনন মুছাহাৰী এজন সমাজৰ লব্ধ প্ৰতিষ্ঠিত এজন সামাজিক ব্যক্তি আৰু আজি প্ৰমাণ কৰিছে যে মেনন মুছাহাৰীৰ যিটো জনপ্ৰিয়তাও প্ৰমাণ কৰিছে আৰু লগে লগে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ প্ৰতি ৰাইজৰ যিটো আস্থা, ৰাইজৰ যিটো বিশ্বাস, দুয়োটাই আজি ইয়াত প্ৰতিফলন ঘটিছে। গতিকে মেনন মুছাহাৰী আৰু তেখেতৰ লগত অহা ৫ সহস্ৰাধিক যি ওদালগুৰিবাসী ৰাইজ আছে, ভৈৰৱকুণ্ডবাসী ৰাইজ আছে, গতিকে সকলোকে আজি আমি আমাৰ দললৈ উষ্ম আদৰণি জনাইছোঁ। हेलो एसपी ब्लगनि नायगिरि बयखौबो फिन खनसे हेलो एसपी ब्लग चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय। एभिक्शन ड्राइभ जितु सोलिगासिनो दङ, नैबेनि फारसे बुङोब्ला दा खोथायाहाय बोस्लिंनानैहाय बबेथिंबा दिगजों थांलायगोन। बेनिखायनो आङो बेनि सोमोन्दै गोबांथार बुंनो सानाखै। जायखिजाया जोंनि मोननै रिजनेल पार्टी आरो दा खोनानो मोन्दों आरो मोनथाम जोंनि गेजेराव रिजनेल पार्टी जानो थांगासिनो दङ। थारैनो जोबोद साननांगौनि बिसय। बेनिफ्राय बे थासारिया मानो सोमजिगासिनो दं एक्चुअली दिनै BPF UPPL नि गेजेराव मोनसे समाव मोननैबो पार्टीनि गोबां दैदेनगिरिफोरानो मोनसे समाव ज'है खामानि मावलायबोदोंमोन। माबा नङा माबा मोनसे जाहोननि थाखाय बिथांमोननि गेजेरावहाय
बोराबलायनाय खुद्रिनाय गावस्रानाय बेबायदि थासारिया सोमजिदों आरो समजों लोगोसे बेफोरो सोरबा सायाव थानाय सोरबा सिङाव थानाय नै बेफोरबायदि गोजौ गाहाय लेभेलखौहाय जितु बेलेन्स लाखिनो हायैनि जाहोनाव बेफोरबायदि थासारिया जायो नाथाय जोंनि गेजेराव मोनसे आन्डारस्टेन्डिंनि अभाब दङ बेनो जे जोङो गावजों गाव जेब्ला मोगा-मोगि जालायो अब्ला खोथाफोरा जोंनिया गोरोबलायै जायो नाथाय साननो गोनाङा नैबेसो जे गुबुनजोंहाय जेब्ला बे एखे सिटुएसनाव जोङो मोगा-मोगि जायो अब्ला जोङो हयथ' जों बिथांमोननि सिङाव थानानैबाबो खोनासंगोन बा बिथांमोननि सायाव थांगोन बेफोरबायदिजोंहाय जों सोलियो खिन्थु जों गावजों गावबा जेब्लायबो माने नों गोजौबा आं बेनि गोजौआव थांसिननांगौ बेबायदि माने सोरबा गंलायनानै आं सिं जाथ'नोसै दे होननाय बेबायदि साननाया जोंनि गेजेरावहाय गावजों गावबा एकदमबारे माने रोखा नुखायो आरो स्पस्तयै नुयो जे गोरोबलायनाया जोंनि गेजेरावहाय गैया खौसेथि गैया जायनि जाहोनाव दिनै जोङो जोंनि थासारिफोरा बेफोरबायदि जानानै दं दिनै BPF नि माखासे माने दैदेनगिरिफ्रा दिनै UPPL खालामगासिनो दं UPPLआव सानैसो दिनै जोंनिनो हारिनिफ्राय माहारियारि आफादनिफ्राय फैनाय गुबुन गुबुन दल संगठननिफ्राय फैनानै दिनै ज'है खामानि मावदों नंगौ नाथाय मोननैबो हान्जानि सायाव सोर दङ दिनै मोननैबो हान्जाखौ जोंनि मोननैबो रिजनेल पार्टिखौहाय सामलायदों सोरबाया बिथांमोनहा दिनै जोंनि फारसे नोजोर होनानै बिथांमोना मिनिग्लाबलागासिनो दं जायनि फलाव दिनै जोङो नुगासिनो दङ दिनै जायजोंहाय एलायन्सआ जानो गोनांमोन संबिधानिक जिहेतु एबसुलुट मेजरिटि मोननायनि उनावहाय जाखिनि जोंनि संबिधान मथे दङ थिग बेबायदिबा एबसुलुट मेजरिटि मोननाय पार्टिया बेखौ डिसिसन लानांगौमोन फेभारखौहाय होनांगौमोन जेनेबा दा जेन हक बे जालांबाय दा बे गोजौआव थानाया जोंनि मोनसे रिजनेल पार्टिखौहाय बोजबनानै लाबाय दा नाजावग्रायाबो नाजावबाय आजावबाय दे जि जाबाय सुक्तिनि गेजेरजों माबा मोनसे फिथाइखौ जोङो मोनाब्ला बा लायाब्ला थारैनो मोनसे लासिं सिंनि बिसयबो जानो गोनांमोन बा बिथांमोननि जि सोमावसारनाय जाफुंसार जादोंब्लाबो जायाब्लाबो सोमावसारदोंमोन जिहेतु सोमावसारनायनि बिनिमयावहाय रायजो राजाफोरनो जों माबा मोनसे होनांगोन बेफोरबायदि सिमाङा हयथ' दंमोन नाथाय बियो जाफुङासै जेबो नंलामोन खिन्थु गाव जि BTC दङ बेखौनो मोजाङै सामलायमोन गाव खुंथाय गोहो जि दङ बेखौ थांनाय 17 बोसोराव जुदि बेखौ मोजाङै एडप्शन खालामनो हायासै मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो हायासै मोजाङै मावफुंनो हायासै दिनै बेनि सोलाय बे 5 बोसोराव बिथांमोना साबसिननिफ्राय साबसिन सिस्टेमेटिकेलि मावनानै दिन्थिनांगौमोन जिहेतु रोंगौथि गोनां गोबां दैदेनगिरि दंसोलायो UPPL पार्टी हिसाबै अब्ला दिनै बिथांमोना मानो फेलियर जाखो दिनै मानो बेआइनि दिनै माखासे जाथायफोरा जागासिनो दङ दिनै एभिक्शना जादों सोर नटिस हरनाय हराखै बेनि सोमोन्दै बुङा नाथाय सासे आइजोनि फारसे जि अयथासार खालामनाय मेल फरेस्टारनि आखाइनिफ्राय बेयो थारैनो बेआइनि जादोंना जायाखै आरो एभिक्शन ड्राइभ जितु सोलिदों बेयो थारैनो अयनायैनो जोंनि फारसेल' एभिक्शना खनले जाबाय थानांगौना बेफोरनि फारसे जोंनि जि माखासे सिमां नुहोनाय खोथा बुंनाय दैदेनगिरिफोरा निश्चयनि बेनि फारसे खुगा बेखेवनांगौ रायजो राजाफोरा मोनथिनो लुगैदों थारैनो मानो जाखिनि एभिक्शन ड्राइभ सोलिदों बेयो गोबांथार जोंनि मैखोम बर' ओनसोलफोरावसो मानो जागासिनो दङ जेरै जों थांनाय समफोराव जोङो नुदोंमोन फरेस्टनि माखासे फेलियरनि जाहोनाव बा डिपार्टमेन्टनि जाहोनाव गोबांथार सुबुंफोरा जिउ गारनांगौ जादोंमोन दा बेफोरबायदि गोबां जाथायफोरा जालांबाय जिहेतु जानाङामोन आनफर्चुनेटलि बेफोरो जालांबाय दा जों बेखौ रायखांब्लाबो बेखौ मोनफिननाय नंला सावरायनायनि गेजेरावनो बे थालांसिगोन थेवब्लाबो दिनै आं जितु बुंदों जे बे गोजौ लेभेलनि मानसिफोरा दिनै जे जोंनि फारसे ओरैबायदि मोनसे पलिसि खालामगासिनो दङ मोननैयाव बोखावबाय दा मोनथाम जानो थांगासिनो दं आरो बेलाफारसेथिं गावसोरनो दिनै खुद आगान होबाय दिनै नुलायो गोबांथार जोंनि मोनब्रैबो डिस्ट्रिक्टआवनो गंफा बिथांमोननि बिबारनि गिदिर बिल्डिं दिनै गिदिर बिल्डिं अफिस बिथांमोना दिनै लुदों
सक्सेसफुली लुफुंजोब्बाय आरो जाखिनि बिथांमोननि एजेन्डा बा बिथांमोननि स्ट्रेटेजिमोन पलिसिमोन बिथांमोननि जि थांखि टारगेटमोन दिनै थारैनो जोंबो जाफुंनायखौ नुगासिनो दङ। दिनै बिथांमोनहा गोजौ लेभेल CWC निफ्राय लानानै दिनै गाहाय ग्रासरुट लेभेलसिम बिथांमोननि माखासे माने वर्कार्सफोरा दिनै एक्टिभ जानानै दङ। दिनै बिथांमोनाव सापर्टनि थाखाय मा गैया, दिनै सेन्ट्रेलावबो बिथांमोननि सरकार दं, स्टेटआवबो दं। पावार नांगौ ना मानि नांगौ ना मा नांगौ बिथांमोनाव गासिबो एभेलेबल। दा बिदि बेलायावहाय सोरखौ सोर हमथागोन, जिहेतु जोंनि गेजेरावनो मोनसे थासारिया जोबोद गुलाय गुजाय। दिनै जोंहा मानव गेदेर CM प्रमद बर' सारा माखासे वर्ल्ड रेकर्ड गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआवहाय मुं थिसननो थाखाय बायदिसिना सेस्था खालामनायखौ नुयो। जेरैहाय नोंथांमोना जितु इन्ट्र'आव नुनाय जे दंफां गायनायनि माखासे गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआवहाय मुं थिसननो थाखाय मुं होनो थाखाय दंफां गायनाय हाबाफारि। दा बोथोर गैयैयाव बेफोरबायदि हाबाफारिखौ लायोब्ला बे मा बुजायो जोंखौहाय, बे सासे रोंगौथि गोनां दैदेनगिरिया गोबाव समनि उनाव जोङो मोनदों। दा बिथाङाबो बेफोरबायदि माखासे फान्ड्सफोरखौहाय माखासे बेबायदि थांखिफोरखौहाय केयारलेसलि जुदि लायोब्ला जेब्लानाखि बै समावहाय बे दंफां फुलिया थांगोन ना थाङा बेनिबो जुदि बिथाङाव मोजाङै सार्भे खालामालासे मोजाङै बेनि सोमोन्दै मोनथियालासे जुदि ओरैनो इउटिलाइज खालामनो होयोब्ला मावनो होयोब्ला जाफुङाब्ला बे बोरैहाय सोलिगोन। दा बेनिखायनो गोबांथार दिनै गोबांथार जोङो बावैसो नुबावबाय माखासे कलेजफोर प्रभिन्सियेलाइज जादों होननाय बाथ्राफोराबो बाजेट सेसनाव जितु रायखांजाबाय जे मोनसेबो कलेज नैबे सुक्तिनि उनावहाय प्रभिन्सियेलाइज जायासै। दिनै माखासे गामि थिसननायनि बाथ्रा बुंदों, नाथाय बेबो माखासे क्राइटेरिया दङ। दा 100% जितु 100% 50%नि बाथ्रा ओंखारदोंमोन बेफोरबायदि। दा गोबांथार बुंनो सानाखै रायजोफोर, जोंनि मोननैबो रिजनेल पार्टिनि फारसे आंनि फारसे बेक्तिगत हिसाबै जों साधारन रायजो हिसाबै सोर मा सानो साना बे गावबा गावनि बेक्तिगत अपिनियन जागोन। आंनि अपिनियनखौ आं बुंनो सानदों, जिहेतु मोनथाम रिजनेल पार्टि जानो थांगासिनो दङब्ला निश्चय जोङो रायजो राजाफोरा एसा भटार्स जोंहा गोबां गोनो गोथो। दिनै जोंनावहाय अपसना मोनथाम दङ। दा सोरखौहाय चुज खालामनांगौ नैबे जोंनि गेजेरावहाय गोनो गोथोआ। सोरखौ मोजां बुंनो सोरखौ गाज्रि बुंनो, सोर फैयोबा हामगोन सोर फैयोब्ला गाज्रि जागोन, बेफोरबायदि गोनो गोथो। दा स्पस्थ'यै जोंबो लुगैयो जे दैदेनगिरिफोरा गावजों गाव रायजबलायनो हागोन नामा, नैबेफोरबायदि साननायनि गेजेरजोंहाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। जिहेतु जोंबो लुबैयाखै जे जोंनि सायावहाय BJP दोलोआ थोंजोङै जोंनि मानसिफोरखौहाय केन्डिडेट होनानै देरहासार जाहोनानै बिथांमोनखौ मुर्ति फुथ्ला बायदि बाहायजानायखौ जोंबो लुबैयाखै। बेवहाय जोंनि थामोनथा जोंनि हारिनि जि मावनांगौ आद्रा खामानि दं बेफोरो सन्देह जाफैयो जे बिथांमोना दिनै सेन्ट्रेल स्टेट आरो काउन्सिलावबो सरकार दाफैयोब्ला जोंनि माखासे संबिधानिक मोननाय मर्यादा 6 सिडुलनि जि माखासे राइट्स दङ बेफोरो माखासे एमेन्डमेन्ट खालामनायजों सोलाय सोल' जानानै जोंनि खहा लाबोगोन नामा, बेफोरबायदि सन्देह दङ गोबांथार। हयथ' गोबाङा बेनि फारसे अवेरनेस गैया, नाथाय बेबायदि पसिबल। जिहेतु दिनै जोङो नुदों गोबांथार बायदिसिना जिनिसखौनो बिथांमोना सोलायनायनि सेस्था लाबाय थायो। दा थिग एखेरायैनो जेरैहाय नबसरनिया बारग' MP बिथाङा बोरैहाय एथ' गोलाव सम मोनसे फेक सार्टिफिकेट लानानैहाय MP दारायबोबाय थादोंमोन, देरहालांबाय थादोंमोन, नाथाय दिनै बिथांनि फारसे बे फेक सार्टिफिकेटनि फारसे मानो एख' एक्सन लानाय जायाखै। दा बेफोरबायदि गोबां सोंथि। दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना मा सानो नैबेनि फारसे गावबा गाव बयबो गावनि अपिनियनखौहाय कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट्स हरोब्ला थारैनो मोनथिनानै मोनगोन जे सोरनि साननायाव माबोरैहाय जोंनि गेजेराव दङ, सोलिगासिनो दङ। लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन। बाय बाय।